दिनै CEM काप जे प्रमद बर' सारनि सिमां जे जोंनि बिटिआर लेभेलाव जे फुटबलजों जे थांनानै थानो हायो बा फुटबलजोंहाय जोङो गावनि जिबनखौ दाना लानो हानायनि थाखाय दिनै जोंनि बिटिसि ओनसोलखौ फुटबलजों जौगाहोनो थाखाय प्रमद बर' सारा दिनैहाय बे फुटबल मेचखौ खुंफुंदों। बबे जायगायावहाय खुंफुंनाय जादों? बे कुसुगाव ब्लक आन्डार गार्डेनफोर BCDC आव साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। बेयाव 15 तारिखआव खेबसे आरो दिनै 17 तारिखआव खेबसे खुंफुंनाय जादों। मोनबेसे हान्जानि गेजेरावहाय? गासैहाय जोंनि गार्डेनपुर BCDC हिसाबै 7टा हान्जानि गेजेराव खुंफुंनाय जादों। जोंनि गार्डेनपुर BCDC ओनसोलनि सिङाव थानाय जे फुटबल टीमफोर जायफोर बिथांमोनहा बादायदों, मोजाङै बादायदों। दा बादायै दा फाइनाल राउन्ड सालायदों। दा फाइनाल राउन्डआहाय अनजालु क्लाब कफ्रागाव आरो लोगोसे बिनि हेंथायै गेलेगोन हरना जिरिहिरि जरना क्लाब पानबारि नाम्बार 1नि गेजेराव फाइनाल मेचआ जागासिनो दङ। आচ্ছা, बेयावहाय फाइनाल सलायखांनायनि उनावहाय आरोबाव बहाबाफोर बादायहैबावगोन नामा? बाहाय जोंहा दा भिलेज लेभेल BCDCनि आन्डाराव टुर्नामेन्ट खुंनाय जादों आरो बिनि उनावहाय जोङो ब्लक लेभेलाव BCDCनिफ्राय जे मोजां प्लेयारफोरखौ लानानै मोनसे BCDC हिसाबै मोनसे टीम खालायनानै ब्लक लेभेलाव जों बादायलायहैगोन।